समाव सेकंड ब्लगावहाय फैदोलाय सारमोन लाइभआवहाय सावरायलायनोसैलाय दानसे सम नोंथांमोनजों माबोरै दं सार मेडाममोन दिनैनि बे मोनाबिलि समनि लाइभआव गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ बरायना लाहरनाय जाबाय। गोदान ब्लग भिडिअ फैगासिनो सारमोन आरो आपल'ड खालामदों आङो। नायाखैबा नायदो आरो मोजां मोनदोंब्ला लाइक मोनसे होना होदो आरो कमेन्ट खालामनो गोसोब्ला खालामदो। कमेन्ट खालामनायाव जेबो बादा गैया आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। एसे मदद खालामदो, सापर्ट खालामदो आंखौबो भिडिअ बानायनायाव एसे हेफाजाब होदो। फैदो लाइभआवहाय फैहांबाय। माबोरै दं नोंथांमोन सारमोन? मोजांना खबरफ्रा? अखायाथ' माथो फुङावहाय लागायबाय थायो ओमफ्राय बेलासियावब्ला ओमफ्राय माने गारो आरो ओमफ्राय मोनानिफ्राय हायो, फुङाव हायो। खामानि दामानि जेबो मावनो हाथ'वाखै न'आवहायनो एकदम जानाय आरो उन्दुनायल' जागासिनो दं सारमोन। फुङावसो हायोना अखाया। फुङावहाय एकदम खामानि मावनोसै टाइमावसो हाना होयो। दिनैथ' फुङाव अखा हानायनि थाखायनो फुंनि बे फुङावहाय दिनैथ' मंगलबार ना बाथिखौहाय आलारि बाथिखौ बाथौसालियाव फुङावहाय फोजोंनोनो हादिया। नै दासो मोना फोजोंबाय। अखायाबो माने एसे डिस्टार्ब खालामबाय थादों। ओंखायनो खामानि सामानि जेबो मावनाय जाथ'वाखै सारमोन, न'आवनो दं। नोंथांमोना भिडिअ'फोरखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। माबोरै दं सारमोन? एसे कमेन्ट खालामना खिन्थाहरदो। खबरफ्रा थिगानो ना नोंथांमोननिया? आंनाथ' बर्थमान थिगानो दङ। न'आवनो दं, जेरावबो थांथ'वाखै। थांगोन साननैसो थाना थांसैलाय। अखा हाबाय थादोंना बेनिखायनो एसे प्रब्लेम जाबाय थादों। थांनाय जाथ'वाखै जेरावबो। अखाया एसे डिस्टार्ब खालामबाय थादों। ब्लग भिडिअ'खौ आङो एबारनिफ्राय फुङावहाय आपल'ड होनाय जासिगोन दै सारमोन नैबे चेनेलावहाय। फुंनि 8टानिफ्राय फुंनि 8टा साराय 8टानि गेजेराव मोनगोन आरो नोंथांमोना ब्लग भिडिअ'फोरखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला फुङावहाय नुनो मोनसिगोन। मोनाबिलियाव आं आपल'ड होयोमोन नालाय मोनाबिलियाव होनाय जानाय नंला आं आपल'डखौ, फुङावहाय होनाय जागोन। बेनिखायनो नोंथांमोना नैबे चेनेलखौ जुदि मोजां मोनो, ब्लग भिडिअ'फोरखौ नायनो गोसो जायो, नोंथांमोना फुङावहाय नुनो मोनगोन दे। गाबोन दिनैनिफ्राय आङो फुङावहाय हगारनाय जासिगोन भिडिअ'फोरखौ। फुंनि ओरै 8टानिफ्राय साराय 8टानि गेजेराव मोनगोन आरो जिखुनु जाया फुंनि 8टानिफ्राय 9टानि गेजेराव नोंथांमोना ब्लग भिडिअ'फोरखौ नुनो मोनगोन आरो। मोनाबिलियाव होनाय जाथ'नाय नंला, फुङावहाय होगोन। नोंथांमोना आसा खालामो साफ्रोमबो नायगोन होननानै, सापर्ट खालामगोन होननानै। भिडिअ'फोरखौ नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। साबस्क्राइब खालामनायावथ' फैसा नाङा सारमोन, नोंथांमोना अननानै सापर्ट खालामब्लानो जाबाय। फुङावहाय 8टानिफ्राय 9टानि गेजेरावहाय भिडिअ'खौ हगारनाय जासिगोन आङो नैबे चेनेलावहाय। नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअ'फोरखौ नायनानै लाइक मोनसे होदो। आरो फेसबुकआवबो फल' खालामनानै लानो हागोन नोंथांमोना सारमोना। गोबां सापर्ट नांगौ, नोंथांमोननि अनसायनाय नांगौ, मदद नांगौ। जेब्लायबो मदद खालामबाय था सारमोन। 2K जाथारसिगोन। आं बहुद सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंना सारमोन 2K जासिगोन होननानै, खिन्थु थारैनो जाथारसिगोन। 60 जन मानसि नांबावगौ दे सारमोन।
60 जन जुदि मोनबावोब्ला 2K कमप्लिट जासिगोन आरो बेनिखायनो साफ्रोमबो जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायनानै चेनेलखौ गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय 2Kखौ थाबैनो खालामना होगोन होननानै आसा खालामो नोंथांमोननि अनसायनायजों थाबैनो 2K जागोन होननानै माने आं गोबां सिगांनिफ्रायनो माने 2K जासिगोन होनना बुंबाय थादोंमोन ना सारमोन खिन्थु बै समाव माने गोबां नांबावगौमोन आङो बुंबाय थादोंमोन खिन्थु फाइनालि दायो जामारसिगोन 60 जन नांबावगौ नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोननि अननायाव थाबैनो जागोन होननानै 2K कमप्लिट जागोन होननानै माने आं सिगांनिफ्राय बुंबाय थादोंमोन 2K जासिगोन होननानै खिन्थु गोबां मानसि नांबावगौमोन बै समाव दायो बारा नांलिया 60 जन नांबावगोन आरो आसा खालामो थाबैनो जागोन होननानै थाबैनो नोंथांमोननि अनसायनाय मोननानै कमप्लिट जागोन होनना बेखौबो बिदिब्ला नोंथांमोना माथो नायबाय थाखो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लादो अननानै भिडिअ बानायनायाव आंखौबो सापर्ट खालामदो एसे मदद खालामदो नोंथांमोननि अननायजों सापर्ट मोनबाय थायोब्ला आंबो नोंथांमोननो भिडिअ हगारबाय थानो हागोन मोजां मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजाबाय थागोन जेब्लायबो मदद खालामदो सारमोन गोदानब्ला आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनफोरखौ अलाव थुनानै लादो बेनिफ्राय आरो भिडिअफोरखौ लाइक होदो नायदोंब्ला मोजां मोनोब्ला चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामनानै लादो दिनैथ' मंगलबार गोथार मंगलबार सान मोनाबिलि सम सानावहाय दहाय सावनोनो हादिया बाथिखौहाय नै दायो मोनायाव सावनाय जाबाय लागायबाय दायो माने मोनायावहाय अखा गैलाना दा दहाय सानावथ' फुङाव बिराद अखा हादोंमोन एक्सुवेलि जोङो आलारि बाथिफोरखौ साखिफोरखौ सावोब्ला जोङो फुंनि समाव सावनांगौ आरो बेनिफ्राय मोनाबिलियाव जोबोद समायना नुयो माने साखि आलारि बाथिनि दमा माने मोनाबिलियाव साबसिन नुयो माने मोनाबिलियाव माने जोंनायफोरखौ मोजां नुयो आरोना सानाव हाबाथाय बारा मोजां नुनो नागिरा मोनायावहाय मोजां नुयो दिनै मोनायावहाय सावनाय जाबाय मोनायावनो सावखायो सावनायालाय बांसिनानो भिडिअफोरखौ नोंथांमोना मानो नायथाराखै सारमोन मेदाममोन नायदोब्रा भिडिअफोरखौ एसे नायनानै लाइकफोर होलाबायदो आरो गोदानब्ला साबस्क्राइबफोर खालामनानै लादो माखासे गोबां मिजिं दं आंहाबो बे चेनेलखौ लानानै बिनि थाखायनो नोंथांमोननि साफ्रोमनिबो अनसायनाय नांगौ सारमोन आंनाथ' इउटुबावहाय मोनथामानो जादोंमोन चेनेला मोनसेखौथ' आं गारनानै दोनबाय बेखौ 2020आवनो खुलिनायमोन 700 बेसेबा जन आङो साबसक्राइबार मोनबायमोन बेयावबो बेखौ गारनानै दोनथ'दों आङो बेखौ आङो सालायफिनगोन बेखौ आङो नैबे माबानिफ्राय सालायफिनगोन आरो साननैसो मास मोनसेसो थाबावनानै बेखौ आं फुरा बेनि केटेगरि टाइटेल्स माबाफोरखौ डिसक्रिपसनखौ चेन्ज खालामजोबनानै नामखौ चेन्ज खालामजोबनायखौ सालायफिनगोन सारमोन नोंथांमोना बेखौबो मदद खालामनो हागोन सारमोन सापर्ट खालामनो हागोन गोरखोबाय थादों सारमोन गगा मोनदों सारमोन एकदम मैया सासे आदानियाव माने फार्स्ट टाइम माने माइ गायहैबाय मैया बे माइ गायनायावनो माने एसे अखा सिजादों नालाय सानसेयावनो गगा मोनफैखाबाय न'आव फैनानै नोंथांमोना भिडिअखौ नायोब्ला नायनो हागोन इउटुबावहाय नैबे चेनेलावहाय आं दहाय फुङाव हगारदों माइ गायदोंमोन माने फार्स्ट टाइम मैया नैबे आदा लाहानियाव माने जायगानिनो आदा जायो ओमफ्राय बिसिनावहाय मैया माने फार्स्ट टाइम माइ गायहैबाय बे माइ गायनायाव माने एसे अखा सिजादोंमोन ना बेयावनो माने गन्थं सन्थं होथेजोबबोबाय माने सानसेयावनो बिदिब्ला माने सानथाम सानब्रै गायनांगौब्लाथ' मा जाबावगोन लोमजानानै सिखारनो हानाय नङा खोमा सानसेयावनो गन्थं सन्थं होथेजोबफैखादों जोबोद खस्थ' सारमोन आबाद मावनायाबो ना एकदम हाब्रुआव ससे थाबायनायावनो हाब्रुआथ' जि गोथौ गोथौ हाबदों फार्स्ट टाइम ना बेनिफ्राय माने ससे थाबायनायावनो गोलोमदै गजोबलायदों अखा हानायावनो मेंनानै होमबाबो रोङाबाबो फार्स्ट टाइम सोलोंनानै फैबाय एक्सपेरिमेन्ट लाना फैबाय माने माबायदि गायनांगौ फार्स्ट टाइम माने दुब्लियाव आगान होफेरदों जोनोमनिफ्राय मैयासो दै सारमोन मैया माने फार्स्ट टाइम दुब्लियावहाय माइ गायफेरदों एसे कमेडिबो जादों एसे मिनिथावनाबो जादों एसे लासिं सिंबो मोनदों माने बिराद हिनजावफोर थायो नालाय हिनजावफोराथ' माने मालाय गावबागाव लाइन गायो नालाय मालाय दुब्लि मोनसे ओरै मोनहैलांनानै जोंना बिसिबा गोलाव थालाङो माने जों गायनाया लाजिनानै उनाव गायदिया आङो गावबागाव लाइन गायो नालाय आंनि लाइनावथ' रावबो गायफैयाना बेनिखायनो माने मालाय गायै गायै गायनानै दुब्लि दब्लाय बारलांनानै बेलेगाव मोनहैलाय लाङो ओमफ्राय जोंना बे मोनसे लाइनानो जोबा आरो
फार्स्ट टाइम मैया माने माइ गायबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनोब्ला नायनो हागोन। नैबे माबायावहाय थांनानै चेनेलाव हाबनानै नायहैनो हागोन आरो मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। भिडिअखौ मोनसे लाइक होबानो जाबाय नायनानै मोजां मोनदोंब्ला। चेनेलखौथ' आङो मोननै मोनथाम खुलिबाय खिन्थु मोनसेबो साक्सेस जायाखै सारमोन। आसा खालामो नैबे चेनेलखौ अनसायलांगोन होननानै साक्सेस मोनगोन होननानै बे चेनेलावहाय। बेनिखायनो साफ्रोमनिबो मदद सापर्ट नांगौ सारमोन। अननानै सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय। आरो जोंनि जायगानि आङो माने 2 नं बाथासिपुरनि जोंनि जायगानि सारमोन, फंबाय बिनानाव उन्दै उन्दै फंबायमोन नोंथांमोनाबो मोजां मोनोब्ला जायगानि हिसाबै साबस्क्राइब खालामनानै दोननो हागोन माने लानो हागोन जायगानि हिसाबै सापर्ट खालामनो हागोन आंखौबो। जोंनि दिखियाजुलि एरियानि बाथासिपुर ओनसोलनि दिखियाजुलि ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा सार नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आरो शेयार खालामनो हागोन। आरो नोंथांमोना भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायदो। ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन आरो ना जोंनि दिखियाजुलि एरियानि सारमोन। नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोब्ला आरोना, आंथ' साबस्क्राइब खालामथार होननानै बुङाखै माने मोजां मोनोब्लासो नायनो गोसो जायोब्ला माने मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लानानै आंखौ एसे भिडिअ खालामनायाव सापर्ट खालामनो हागोन आरो ना, एसे आगानसे दावगा होनो हागोन सारमोन। बेखौनो आसा खालामो जायगानि साफ्रोमबो सार मेडाममोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो। हायोब्ला भिडिअफोरखौ शेयार खालामदो। फेसबुकाव नायोब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन। गोबां अनसायनाय नांगौ, रायजो राजानि मदद नांगौ, सापर्ट नांगौ। मोनसे आंथ' दा गोदान क्रियेटारसो नालाय आंहा बारा माने एक्सपेरिमेन्ट गैया माने बारा बिदि माने आङो बारा माने बिदि रोङा। दायो माने आं सोलोंलांबायसो थादों। आंबो माने इउटुबाव भिडिअ नायै नायैसो सोलोंलांबाय थादों। दा माने इमान बेफोरबायदि माने एक्सपेरिमेन्ट गैया माने बेफोरबायदि जेबो माने गोहो गैया माने रोङा माने सोलोंलांबायसो थादों नायै नायै। सोलोंनानैनो आङो दिनै नैबे चेनेलखौ बानायनानै आंबो बेवहाय माने आं जाखौ रोंदों बेखौ नोंथांमोननो फोरोंगोन हो। आङो मोनसे एक्सट्रा चेनेल खुलिगोन। आङो दामाने आङो सोलोंलांबायसो थादों नालाय बे सोलोंलाङै लाङै लाङै जुदि आङो एसे माने रोंबा एसे साक्सेस जानाय बायदि मोनबा आं नोंथांमोनखौ फोरोंगोन आरो ने आंनि साबसक्राइबार्स सार मेडाममोन नोंथांमोनखौबो आंनि चेनेलखौ बोरै खुलिनांगौ, माबायदि टेग टाइटेल होनांगौ, माबायदि डिसक्रिपसन खालामनांगौ, माबायदि हेसटेग लागायनांगौ बेफोरखौ फोरोंगोन आरो ना सारमोन। आं जुदि आंनिया जुदि एसे साक्सेस जानाय बायदि मोनोब्ला माने चेनेलफोरा एसे जुदि आंनि कन्टेन्टफ्रा जुदि नोंथांमोनजों नायजायोब्ला नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला आं जाखौ रोंदों बेखौ नोंथांमोननो फोरोंलांगोन सारमोन। आसा खालामो सारमोन नोंथांमोना गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै। अननानै साबस्क्राइब खालामनानै भिडिअ बानायनायाव एसे सापर्ट खालामदो, आंखौ मदद खालामदो। नोंथांमोननि मोनसे लाइक मोनसे कमेन्ट मोनोब्ला जोबोद मोजां नाङो माने गोसोफ्रा। आंनि भिडिअआबो नायजादों माथो बेफोरबायदि सानो, माने भिउ मोनदों माथो बेफोरबायदि सानो। बेनिखायनो नोंथांमोना नायब्लानो जाबाय सारमोन, ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय। माबाफोर आरो नैबे चेनेलावहाय एना गोरोन्थि माने हमदांस हायैयाव माबाफोर जाला माला बुंफ्लांदोंब्ला सारमोन गिबियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय। नोंथांमोना कमेन्ट खालामना खिथाब्लानो जाबाय। माबाफोर जुदि गोरोन्थि माबाफोर माने हरखाबै हमदांस हायै माबाफोर गोरोन्थिफोर बाथ्रा बुंफ्लांदोंबा निमाहा बिनाय थाबाय दे सारमोन नोंथांमोननियाव। नोंथांमोननि गोबां मदद सापर्ट नांगौमोन सारमोन। नोंथांमोना माबायदि सापर्ट खालामगोन, माबायदि अनसायगोन, नोंथांमोना आंखौबो एसे आगानसे दावगा होदो सापर्ट खालामना मदद खालामनानै। जुदि नोंथांमोना नैबे आंखौ चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। नोंथांमोननि अरायबो मदद मोनबाय थागोन होनना आसा खालामो सारमोन। माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला रायजो राजानि सापर्ट नांगौ जायो। जेरै नोङो एम एल ए आनो होन, एम पि आनो होन, बा नोङो जेरै प्राइम मिनिस्टारानो होन, मेम्बारानो होन, बेफोरबायदि माने मोनफ्रोमबो दावगानायाव बिसोरनि जाफुंसारनायाव रायजो राजानि आखाइ थायो। बिदिनो आंनोबो माने नोंथांमोननि सार मेडाममोननि सापर्ट नांगौ। माने आंबो माबा मोनसे मिजिं लानानै बे चेनेलखौहाय बानायनाय जादों। माबा मोनसे माने आंहाबो सिमां दं, बेनि थाखायनो माने चेनेलखौ खुलिनाय जादों नालाय सारमोन। बेनिखायनो गोबां सापर्ट नांगौ, मदद नांगौ नोंथांमोननि। आसा खालामो नोंथांमोना अनसायनानै मदद होलांबाय थागोन होननानै। अरायबो मदद खालामबाय थाब्लानो जाबाय सारमोन, मेडाममोन। आंनि
बिब' बिनानाव बिदा फंबाय आदै मादै आबै आबौ गासिबखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय सारमोन। मोजां मोनोब्ला सापर्ट खालामदो, मोजां मोनाब्लाथ' सापर्ट खालामाब्लाथ' बे नोंसिनि खोथासो सारमोन। खिन्थु होमबाबो खावलायदों, जाय बिथांमोना मोजां मोनो सापर्ट खालामदो, मोजां मोनैफ्राबो सापर्ट खालामदो, एसे मदद खालामदो, एसे आगानसे दावगा होदो आंखौबो भिडिअफोर बानायनायाव। आरो जोंनि न'नि फेमिलि नोंथांमोन सारमोन, आंनि न'खरनि फेमिलिफोर नोंथांमोना बायसान्स नुबाय बायदोंब्ला आंखौ मदद खालामदो, साबस्क्राइब खालामनानै लादो चेनेलफोरखौ। नोंथांमोननि जेब्लायबो अनसायनाय नांबाय थागौ, अरायबो अनसायनाय मोनलांबाय थागोन आसा खालामो। दिनैनि बे मोनाबिलि समनि नैबे लाइभखौहाय आंथ' बेवहाय बारा बिदि बुंनो रोङा दै सारमोन, आरो बिदि बारा बोसोन होनो रोङा। बेफोरबायदि माने आङो बारा बेफोरबायदि माने थुलुंगा होनो रोङा दै सारमोन। जा आङो रोंदों बेखौनो आङो बुंदों, जा आङो रोङो बेखौनो देखायदों, जा आङो मावदों बेखौनो देखायदों, जा आङो खामानि दा मावगासिनो दं बेखौनो नोंथांमोनजों सेयार खालामदों, देखायलायदों। नोंथांमोनाबोल' नायलांबाय थाब्लानो जाबाय, सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय। जा रोङो बेखौ आङो देखायगासिनो दं, जा रोंदों बेखौ देखायदों। लाखुमाला लाखुमालि गैया, हुलार बाय मुला माने खुला खुलि। जा रोंदों बेखौनो देखायदों, जा जेराव बेरायदों बेखौनो देखायदों सारमोन मेडाममोन। आसा खालामो साफ्रोमनिबो मदद अनसायनाय मोनगोन होननानै। बिदिब्ला सारमोन माखौथ' नायबाय थागोन सारमोन, गोदानब्ला थुदो साबस्क्राइब बाटोनाव, बेल आइकनखौ अलाव थुना लादो, जाहाथे आं जेब्लानो भिडिअ हगारो कन्टेन्टफोर हगारो नोंथांमोनाव फार्स्ट नटिफिकेसन मोननानै नोंथांमोना फार्स्ट नायनो हायो। आरो नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मानो लाइक होआ, लाइक होबानो जायो, कमेन्ट खालामबानो जायो। नोंथांमोननि मोनसे लाइक कमेन्टआ ओरैबायदि माने सापर्ट खालामो भिडिअ बानायनायाव। बेनिखायनो नोंथांमोना जेब्लायबो सापर्ट होलांबाय थाब्लानो जाबाय। नोंथांमोनजों आङो बेफोरबायदिनो लाइभआव फैबाय थागोन, नोंथांमोनजों सावरायलायबाय थागोन। लाइभआवहाय फैनानै नोंथांमोननि खबर सबर लालायबाय थागोन। माबोरै दं, सोर बोरै दं, माबायदि दं, नोंथांमोनाबो कमेन्टआव खालामना खिन्थाहरब्लानो जाबाय। मोजां दंना गाज्रि दं, बेमार आजार जादोंना मादों, खबर लालायगोन नोंथांमोनजों। आंनि साबस्क्राइबार फेमिलि नोंथांमोनजोंहाय सापर्ट खालामलाय, जेब्लायबो मदद होलाय। आंबो मदद होनो हायोबा होगोन। आंनि साबस्क्राइबार सार मेडाम नोंथांमोन, आदै मादै सारमोन, आं जुदि नोंथांमोनखौ मदद होनो हायोबा आं मदद होगोन। जुदि आं होनो हायिखौलाय आं बोरै होनो, आं होनो हानायसिम आं मदद होगोन। खिन्थु रां रुफानि नङा दे सारमोन, रां रुफा होनोथ' आंहा हाखाया, जेबो गोहो गैखाया। बेफोरबायदिनो माने मानसिजों मानसि मदद होलायनाय थायोना, बेफोरबायदिनो जुदि आंनि माब्लाबाफोर मददफोर नांगौबा मोनगोन। नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबानो जाबाय, नोंथांमोनाबो आंखौ मदद खालामबानो जाबाय। आंबो नोंथांमोनखौ मदद होलांगोन, होबाय थागोन। नोंथांमोनजों मदद जेब्लायबो खालामलांबाय थागोन, जेब्लायबो सापर्ट होबाय थागोन आङो। नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामलांबाय थाब्लानो जाबाय, मदद खालामलाय थाब्लानो जाबाय। आसा खालामो जोङो मदद होलायलायबाय थागोन होननानै, सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै। मानसिया मानसिखौ मदद होनाया मानसिनि धोरोम। सोरबा सैमा अमायाथ' मदद होआना, मानसियासो मानसिजों मदद होलायलायगोन। बेनिखायनो आङो जा मदद होनो हायो नोंथांमोनखौ मदद होगोन। रां रुफाजों नङाब्लाबो मानसिजों मावनायजों दांनायजों मदद होगोन, हेफाजाब होगोन। नोंथांमोनाबो आंखौ मदद होलांबाय थाबानो जाबाय। आंखौ चेनेलफ्राव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। दे सारमोन, आरो बिनिफ्राय मा बुंबावनो, बेफोरबायदि माने इमान बुंनो आंहा माने बिदि रोङा, आरो बेफोरबायदि माने कमेडि भिडिअबो बेफोरबायदि बानायनो रोङा। जोंनियावथ' गोबां मोजां मोजां इउटुबारफोर दं सारमोन, गिदिर गिदिर इउटुबार दं। जोंनि जायगायावथ' दं नै जेरै आदा मेहेर सार, आरो दङ जोंहा ओरैजाय जोंहा जोंनि जायगायावथ' दा आदा मेहेर होनोब्लाथ' गासिबो फेमासथारना सारमोन। बिथांमोन बायदि आङो माने कुवालिटिनि भिडिअ बानायनो रोङा, बिथांमोन बायदि इन्टारटेनमेन्ट खालामनो रोङा सारमोन। होमबाबो नाजागासिनो दं सारमोन, नाजालांबाय थागोन भिडिअ होनो, नोंथांमोननि सापर्ट मोननो जेब्लायबो नाजालांबाय थागोन सारमोन। नोंथांमोनाबो अरायबो सापर्ट खालामबाय थाब्लानो जाबाय। आङो दा आरो गोदानसो नालाय, गोदान क्रियेटारसो नालाय, आङो दा माने गोदानसो नालाय, आंथ' बारा माने बेफोरबायदि एक्सपेरिमेन्ट गैया, बारा माने बेफोरबायदि जेबो रोङा। केमेरामेनबो गैया, आरो कुवालिटि केमेराबो गैया, मबाइलाबो दाम खमिसो। नोंथांमोना गोसो जायोब्ला, नोंनि आखायाव जि मबाइल एन्ड्रइड मबाइल दंना, गोसो जायोब्ला बेजोंनो नोंथांमोना साक्सेस जानो हायो आरो ना, जुदि गोसो होयोब्ला। ओमफ्राय नोङो जुदि गोसो होना खामानि मावोब्ला, खिन्थु आंबो गोसो होबाय थादों, खामानि मावदों। आंनि आखायाव दा एन्ड्रइड मबाइल दं। 8,500 ना 9,000 ना मा लानायमोन नामाथाय बे एन्ड्रइड मबाइला आंनिया।
बावबाय आङो एसे गोबाव जाबाय बोसोरथामसो जाबाय बिदिनो 8,000 बेसेबा लादोंमोन नामा बेवहाय आङो माने बे मबाइलजोंहाय इउटुब बेफोरबायदि खुलिगोन होननानै बे मबाइलखौ बायनाय जायाखैमोन आरो ने सारमोन माने गोबाव जाबाय 4 बोसोरसो जाबाय बे मबाइला खिन्थु आङो मानसिफोरखौ नायै नायै नायलांबाय भिडिअ नायै नायै नायनानै माने एसे आंबो सानबाय आरो ना चेनेलखौ खुलिनोसै होननानै ओमफ्राय आं खुलिबाय खुलिनानै गारनानै दोनबाय आं खुलिनानै आंथ' जेबो रोङामोन नालाय ओमफ्राय नायै नायै बिदिनो भिडिअ नायबाय गिदिर गिदिर केरेक्टारफोरनि भिडिअ नायबाय बिदिनो हिन्दी लेंगुवेजनि माने टेक भिडिअफोर नायबाय बिदिनो फोरोङोना इउटुबफ्राव बेफोरखौ नायै नायै नायनानै चेनेलखौ खुलिबाय आङो खुलिनानै दिनैसिम माने 1.5 बोसोर जाबाय आरो बोसोरसे ओमफ्राय दिनैसिम आङो नोंथांमोननि अननायावहाय बे चेनेलावहाय फेमिलि बानायनो हाबाय आरोना दा आरो 2,000 जन फेमिलि जानो थाखाय 2K जानो थाखाय एसे नांबावगौ सारमोन 2,000 जन फेमिलि जासिगोन दिनैसिम नैबे आंनि एनड्रइड मबाइलजोंनो माने केमेराफ्राबो बारा मोजां नङा दै थिग नङा सारमोन रेमाबो बारा बुरजा नङा सारमोन 4GB रेमाबो बिराद प्रब्लेम जायो नैबे मबाइलजोंहाय माने भिडिअ बानायनायाव एकदम माने माबायाबो बारा बुरजा नङा रमाबो एकदमफ्राय माने बुंजोबो हें जायो मबाइला मालाबाथ' सेरजायानो 10-5 मिनिट बेफोरबायदि सेरजायानो मबाइला अफ खालामनानै दोननो गोनां जायो माने बिराद प्रब्लेम जायो मबाइला थेवबो नाजागासिनो दं नोंथांमोननि अनसायनाय मोनगोन होननानै सापर्ट मोनगोन होननानै भिडिअ बानायनो नाजागासिनो दं नाजालांबाय थागोन मबाइलथ' बायनो हानाय बेफोरबायदि गोहो गैयाना दा रां रुफा गैया फारसेथिं फादाराबो गोमानानै थांबाय दा हारसिंसै न'आवहाय बिनिफ्राय ओरै आइयाबोथ' आइनावलाय आरो मा रायलायबावनो मा बिनो गावनि फैसाफोर होनांगौआनो बुहुद दङ बेनिखायनो माने एसे खस्थ'आव गोलैनानै दं बेनिखायनो मबाइल मोजां लानो हायाखै कुवालिटि भिडिअ होनो हायाखै थेवबो नाजाबाय थादों दै भिडिअ होनो सारमोन नोंथांमोनाल' जेब्लायबो अनसायलांबाय थाब्लानो जाबाय जेब्लायबो मदद खालामबानो जाबाय सापर्ट होबाय थाब्लानो जाबाय दै सारमोन मानो होनोब्ला माबा मोनसे मोननो थाङोब्ला माबा मोनसे खोमानानै लानांगौ बेफोरबायदि माने मोनसे बुंनाय थायो राव थायो बेनिखायनो आंबो माने नाजागासिनो दं आंनि बे एनड्रइड मबाइलजोंनो आङो जिमान हायो भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों सेयार खालामलायबाय थागोन नोंथांमोननि जेब्लायबो मदद मोननो लुगैबाय थागोन जेब्लायबो हास्थायबाय थागोन सारमोन बिदिब्ला सारमोन लाइफखौहाय बारा गोलाव खालामला दसे थाबावनानै नोंथांमोनजों सावरायलायबावनोसै आरो दिनैनि नैबे मोनाबिलिनि लाइफखौहाय जा सार मेदाम मोना नायबाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर रोजा रोजा साबायखर बावबाय आङो बे मोनाबिलि आंनि दिनैनि लाइफखौ नायनायनि थाखाय थेंक इउ फर वाटसिं सारमोन नोंथांमोना सम होनायनि थाखाय नायनायनि थाखाय बेफोरबायदिनो नायलांबाय थागोन होननानै अनसायलांबाय थागोन होननानै आसा खालामो सार मेडाम नोंथांमोनखौ जेब्लायबो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामो आंबो नाजागोन आंबो सापर्ट होनो नोंथांमोनखौ आंबो माने नोंथांमोनखौ मदद खालामनो नाजागोन आंखौ मदद खालामबानो जाबाय बिदिब्ला आरो बेफोरबायदि माने दङ दायो न'आवनो नै आंनि स्टुडिअ'आवनो दं आं दा स्टुडिअ'आबो आंना दाखालि दै लोमजोबदोंमोन सारमोन नैबे जास्ट माने सिम्पोल स्टुडिअ माने आङो बेफोरबायदि लाइभ साइभ बानायनोब्ला माबानोब्ला माने आंनियावहाय फैया आरोना नैबे उनथिंजाय ग्रिन स्क्रिन दं ओमफ्राय ओरैथिंजाय नै ओरै लाइटफ्राबो मोजां गैया नङा दे सारमोन बेनिखायनो मोजां नुवाखै बारा लाइट लागायनांगौ दै हाबजोबो बेयावबो दाखालि फख्रियाव उसिनानै दै हाबजोब्बाय बेयावबो दै हाबदों ओरै बेराफ्रा गब्लंजोब्बाय बेफोरखौ बानायनांगौ उफाय गैयाबाथ' बेलेगावसो खारनांसिगोन बायदि मोनदों सारमोन खामानि मावनो थाहैनांसिगोन बायदि मोनदों बेंगालरफ्राव गुवाहाटिफ्राव नङाब्ला उफाय गैयाबाथ' थांनांगोन ना सारमोन खामानि मावनो गावनि उदैखौ न'खरखौ सुफुंनो थाखाय नाजाबावनि र' एसे जुदि माबाफोर जेबो जाथाराबाथ' थांनांसिगोन बेलेगावहाय खामानिफोर मावहैलाबायनांसिगोन आरो गोजानाव खामानि मावनोबो बिराद बायो आं सारमोन माने थांफेराखैना उन्दैनिफ्राय गोजानाव ओंखायनो उसुबिदा मोनो थांनानै जों माबोरै थाहैगोन मा जागोन मा रायलायगोन अबाव थागोन अबाव थाना खामानि मावगोन खामानियाबा माबायदि जागोन मालिकफ्राबा माबायदि जागोन अबाव ओरैनोसो बिखुं लामना हैनाय जागोन नामा बेफोरबायदि साननानै माने गोजाननि हाजोखौथ' जों नुनायाव जोबोद समायना नुयो सारमोन खाथियाव थांब्लासो हाजो हाला लामा गाखोनाय मानाय ओंखारनाय एकदम बिराद खस्थ' बेनिखायनो माखौबा गोबां खोथा बाथ्राफोर साननानै माने आङो थाङा बाहेराव जायगायावनो जि हायो थाइसे थाइनै बेफोरखौनो माने मावनानै थानो नाजायो आरोना गामियावनो जायगायावनो थांफेराखै आं उन्दैनिफ्राय बेलेगाव बिनिखायनो माने गोसो जाया थांनो उफाय गैयाबा थांनांसिगोन सोरखौबा लोगोफोरजोंबाबो थांफानानै एसे मावहैनांसिगोन बेलेगाव मबाइलबो गोदान लानो नाजानांसिगोन सारमोन न'आव थाबाय थाब्लाथ' जानाय नंखाला
बेलेगावनो थांनानै एसे मावनानै मबाइलफोरखौबो मोजां लानानै न'फोरबो गोबां बानायनांगौ दं। न'फ्राथ' बायलांजोब्बाय सारमोन जिलांजोब्बाय नोंथांमोना भिडिअ नुखादों जानांगौना फख्रि मोननै दं उसिब्लाथाय न' सिङाव बोरै हाबजोबो उफाय गैया माथो खालामनो मेरे नसिब अपना अपना नसिब गावबागाव खाफाल थेवब्लाबो दङ बेयावनो दिनैसिम जेरावबो खाराखै जेरावबो थाङाखै बेयावनो थानानै संसार जागासिनो सोलिगासिनो बेयावनो थानानै गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा बेयावनो रायजो जानानै गोबां थैलांबाय दाबो बेयावनो दंबाय थायो सोलिनानै बेयावनो थानानै फरायगासिनो गथ'फ्राबो मोजां आनजादफ्राव उथ्रिसारनो हादों बेनिखायनो जायगाखौ गारनानै थांनो बायो मानसिफ्राथ' बातासिपुर नै 2 नम्बर माथो बिराद देन्जार खोनायोना जायगाफोरखौ खिन्थु बिदि नङा दै सारमोन जाय थादों बिसो मिथियो बिनि बे जायगानि दुखु खस्थ' बे जायगायाव बोरै सोलिनानै दं जोंसो मिथियो दा जों बेयाव थायो नालाय बेलेगफोराथ' फैयो अमा खि बारि होनना मोनामोनो अमा खि मोनामो होननानै गोबां मानसिफ्रा बुङो माने खोनायो अमा खि मोनामो होननानै एकदम गन्थं हमथेलायना थाङो नंगौ बयनिबो न'खराव अमा दं एसे एनै मोनामो जानांगौ खिन्थु एथबां बिदि माने नङा एथबां बेफोरबायदि लेथ्रा नङा बेयावनो थानानै दिनैसिम गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा जोंनि आदै मादै आयं आमाइ आनै गासिबो गामिनि बेयावनो थानानै दिनैसिम संसार जालांबाय सोरबा थैलांबाय सोरबा गोमालांबाय बेयावनो थानानै नै दाख्लैनि आनजादफ्रावबो उथ्रिसारनो हाबाय मोजां मार्कस लानानै बेफोरबायदिनो माने नंगौ जोङो अमा फिसियो खिन्थु बेफोरबायदि नङा दे अमा खिबारि होननानै मुगैनो नाङा दे सारमोन फैनानै नायब्लासो नुगोन जों जि जायगायाव दं जों माबायदि अबस्थायाव सोलिनानै दं सावो जोङो नंगौ जुमाय सावो जुमाय सङो जुमाय मोनो जोंनियाव खिन्थु बेफोरबायदि नङा दे माने बेवहाय थानानै लोंनानै गोदोसोना थायो मानसिफ्रा लोंनानै बेखार बेफोरबायदि नङा दे गासिबो गथ'फ्रा फरायदों सोरबा मेट्रिकआव 1 डिभिसन लाखिदों 2nd डिभिसन लाखिदों नाजागासिनो दं बेफोरबायदि जुमाय संनानै जि थाइसे थाइनै मोनो बेफोरजोंनो फोरोंगासिनो दं गथ'फोरखौ फोरोंलांबाय थागोन आरो उनावबो जोंनाथ' बेफोरबायदि हा गैया हु गैया गायनाय गैया फुनाय गैया होमबा माबोरै सोलिनो सारमोन बेफोरबायदि माबा मोनसेथ' बिजनेस मावनानै जानांगोन ना सारमोन दखानफोर होनानै बेफोरबायदिनो माने जुमायफोरखौथ' माने सावखायो माथो जोंनि बर' सुबुंफ्रा सावो बेफोरबायदिनो माने गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय गथ' गथायखौ फोरोंनो थाखाय सावनो गोनां जायो जेबो राहा गैया दा माबा मोनसे जुदि राहा थानायमोनब्ला गायनाय फुनाय बेफोरबायदि माने खामानिफोर दैलिग बेफोरबायदि मोननायमोनब्ला जोङो जुमाय संनो गोनां जानाय नङामोन जुमाय संनानै जोङो सानफ्रामबो मोजां गाज्रि खोथा खोनासंनो गोनां जानाय नङामोन जुदि जोंखौ माबा मोनसे नायफिनोब्ला जोंखौ एसे जुदि सापर्ट खालामोमोनब्ला मदद खालामोमोनब्ला जोंनि जायगाखौबो जोङो बेफोरबायदि सानफ्रामबो मोजां गाज्रि खोथा खोनासंनांगौ गोनांथि गैयामोन जुमाय फाननानै बेनिखायनो आसा खालामो जोंखौबो एसे नायफिन सोरबाफोर जुदि बे लाइभ भिडिअखौ नायदोंब्ला एसे जोंनि गामिखौबो सान जोंनि जायगाखौबो सान जोंनि जायगाफोरखौबो एसे नायफिननो नाजादो सारमोन मेडाममोन एकदम माने जोंनि जायगाखौ एसे नोंथांमोनहाबो नायफिननो नाजादो नंगौ जोङोथ' माने माथो खालामनो उफाय गैया जोंनि खाफालानो बेनो जोङो दा बेयावनो सोलिनानै दङ बेयावनो सोलिलांबाय थागोन जिमानसिम थैयागौमानि बेयावनो थालांबाय थागोन जिमानसिम थानो मोनो बेयावनो थाबाय थागोन जोंहाथ' बेफोरबायदि हा हु गैया मावनानै आबाद साबाद मावनो बेफोरबायदि माने गैखाया नालाय गैखायानोसै बेफोरबायदिनो न'खराव जि सोरनाबा दखान दं सोरबा बिदिनो जुमायखौथ' संखायो बयबो संनायालाय अमा समा दङ अमा लायो बेफोरजोंनो जोङो माने गावनि उदैखौ सुफुंनानै गथ' गथायखौ फोरोंगासिनो दं फोरोंलांबाय थागोन आरो फोरोंनो गोनां जादों बेफोरबायदिजोंनो मानो होनोब्ला जोंनि आखायाव खामानि गैया जोंनि जायगानि मानसिफोरनि आखायाव खामानि गैया खामानि मावना बेफोरबायदि माने कम्पानि मोजां गैया माबा गैया जोंनि जायगायाव जुदि सानफ्रामबो जुदि जेरै नोङो नैबे माबाफोरखौ नाय जोंनियाव दा दं बागानियाफोरखौ नाय बिसिना माने सानफ्रामबो बागानाव खामानि जाबाय थायो सानफ्रामबो माने न'खरनिया सानफ्रामबो थाङो बिसिना आटा मोनो माबा माबि मोनो खामानि जाबाय थायो बिसोरजों बायदिनो जोंनाबो जुदि माबा मोनसे खामानि थानायमोनब्ला दैलिग बिदि मावबाय थानो माने जियानो जा दरमाहाफोरा माने बेफोरबायदि सोलिथावना जुदि मोनब्लानो जायोमोन मानो होनोब्ला दा बागानियाफोरखौ नाय सानफ्रामबो बिसिना बागानावनो खामानि जाबाय थायो सानफ्रामबो बागानावनो बेस्थ' सानफ्रामबो थांनांगौ सोरांबानो खिन्थु जोंनिया दा मायाव थांनांगौ दा सोरांबानो जेबो गैया जोंनिया बेफोरबायदि सोरनिबा न' थिखा मावहैगोन सोरबा हाजिरा मावहैगोन
सोरबा सावरि जाहैगोन बेफोरबायदिसो जोंनिया माने जोंनियाबो जुदि बेफोरबायदि दा बागानियाफोरा जेरै सोरांबानो बागानाव खामानि मावनो थाङोना बेफोरबायदि जुदि जोंनियाबो माबा मोनसे कम्पानिफोर थानायमोनब्ला माबा मोनसे जुदि एंगेज जानो हानायमोनब्ला माबा मोनसे जुदि जोङो मावनो हानायमोनब्ला जों बेफोरबायदि जुमाय संनानै मोजां गाज्रि खोथा खोनासंनो गोनांथि जानाय नङामोन दै सारमोन। खिन्थु मानो होनोब्ला जोङो दिनै जोंहा जेबो आखायाव खामानि गैया जेबो जोंहा माने मावनो खामानि गैया नालाय जुमाय संनो गोनां जायो अमा फिसिनो गोनां जायो बेखौबो जुदि मानसिफ्रा जोंनि जायगायाव अमा खिबारि माबाबारि होनना मुगैयो मानो थाखाय बेफोरबायदि साननो नाङा दै जाय मानसिफ्रा माने जि जायगायाव थानानै सोलिदों बे जायगायावनो गोजोन संसार माने गोजोन देरा बेनिखायनो माने जोंनि बर' दा जोङो जि जायगायाव दंबाय थायो दिकियाजुलि एरिया जोंनाथ' बाटासपुर नालाय जोङो जि जायगायाव दङ जोंहा बे जायगायाव जेबो बेफोरबायदि खामानि गैया एंगेज जाना थानो माने बिजि जाना थानो खामानि गैया गोदाव सोराव दा जोंनियाव गोबां सेंग्राफोर जाबाय बिथांमोनाबो सोरबा वान डिभिसन मारिबाय सेकेन्ड डिभिसन मारिबाय गोबां माने बिथांमोनाबो दा फरायगासिनो दं बिथांमोनाबो जुदि साक्सेस जानो हायाबा फरायनायाव जुदि खामानिफोर मोनाब्ला बिथांमोनाबो जोंफोरबायदि जागोन गोबां दङ बिदिनो माने बेखार जागोन बेनिखायनो माने माबा मोनसे जुदि कम्पानिफोर नङाब्लाबो माबा मोनसे एंगेज जाना थानो हानाय माबा मोनसे बेफोरबायदि मोननायमोनब्ला जोंबो सानफ्रामबो माने बिजि जाबायनानै थाबाय थानो हागौमोन आरोना सारमोन बेखार बेफोरबायदि थानो गोनां जानाय नङामोन जेरै बागानियाफोरा सानफ्रोमबो सोरांबानो बागानाव खारनो गोनां जायो सप्ताहित बिस्रा माने पेमेन्ट मोनो जियानो जा माने 2000 जा 1500 जा जिखुनु जाया सप्ताहि पेमेन्ट मोनो सोरांबानो बागानाव बिजि जानो गोनां जायो बिदिनो जोंनाबो सोरांबानो माने मोनसे खामानियाव जुदि बिजि जाना थानो हानायमोनब्ला मोजां जागौमोन आरो सारमोन मेदाममोन माने गोबां जोंनि एरियानि लाइमोनफ्रा बेफोरबायदि बेखार जानाय नङामोन गोदोसोना थानाय नङामोन मानो होनोब्ला एसे एनै जुदि खामानिफोराव एंगेज जाना थानो हानायमोनब्ला बिजि जाना थानो हानाय जुदि खाबु थानायमोनब्ला मोजां जागौमोन आरोना दाथ' बिदि गैया नै जोंनि जायगायाव बेनिखायनो माने माथो खालामनो उफाय गैया जुमायफोर संनांगौ जायो सोलिनो थाखाय उदै सुफुंनो थाखाय गथ' गथायखौ फोरोंलांनो थाखाय बेनिफ्राय आरो बेफोरबायदिनो बेफार फालांगि दखान होनानै जानो गोनां जायो आरोना सारमोन माथो खालामनो बिदिब्ला सारमोन आसा खालामो नोंथांमोननि जेब्लायबो सापर्ट मदद मोनलांबाय थागोन होननानै बे चेनेला अरायबो नोंथांमोननि मदद नांगौ जेब्लायबो सापर्ट नांगौ सापर्ट खालामलांबाय थादो हायोबा चेनेलखौ गोदानब्ला साबसक्राइब खालामनानै लादो आरो फेसबुकखौ मोजां मोनोब्ला फेसबुकखौ फल' खालामनानै लादो बिदिब्ला आङो लाइभखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै थाबैनो लोगो मोनफिनगोन सारमोन बेफोरबायदिनो लाइभ भिडिअ'जों नङाब्ला बेफोरबायदिनो माने ब्लग भिडिअ'जों लोगो मोनलायबाय थागोन नोंथांमोना भिडिअ'फोरखौल' नायब्लानो जाबाय मदद खालामलांबाय थाब्लानो जाबाय आंबो गोबां मदद मोनजानो लुुबैदों नोंथांमोननि सारमोननि गोबां माने मदद नांगौ जानानै फैदों गोबां अनसायनाय नांगौ जानानै फैदों सार नोंथांमोन जेब्लायबो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा खालामो जेब्लायबो मदद खालामबाय थागोन आसा खालामो उफाय गैया सारमोन दा माने बेखार दै आंबो बेखार ओरैनो न'आवनो गोलैसोनानै दं जेबो बेफोरबायदि खामानि गैया दा आखायाव जायगानि मानसिफ्राबो जोंनिया माने बेफोरबायदि जेबो खामानि गैया बिनिखायनो माने बेंगलर दिल्ली मुम्बाइ खारनो गोनां जायो बेफोरावबो माने गोबां खस्थ' बेयावबो थांनानै मा मावहैगोन मा खालामहैगोन मा थाहैगोन बेफोरबायदि माने गोबां खस्थ' जानानै दं जोंनि जायगायावथ' ओरैबायदि दङ दा माने सोरबा 5 बोसोर 6 बोसोर जालांबाय न'आवनो फैनो हाया मानो फैनो बोरै फैनो न'आव फैना मा मावफैगोन मा खामानि मावगोन मायाव एंगेज जाना थागोन मायाव बिजि जाना थागोन बेफोरबायदि आरो ना बेनिखायनो माने फैनो गोसो जाब्लाबो फैया दङ जोंनि जायगानिफ्रायबो गोबां दङ बाहेरायावहाय न'आव फैब्लाथाय माने मा एंगेज मायाव बिजि जाना थागोन बेफोरबायदि जायो माने बिनिखायनो जेबो खामानि दामानि गैया आखायाव माने कम्पानिफोर माबाफोर थानायब्लाबो सानफ्रामबो बिजि जानानै थानो हानाय बिदिब्ला मोजां जागौमोन आरो सारमोन आसा खालामो इयुनावहाय साननायफ्रा बयनाबो जाफुंजोबगोन होननानै दाथ' मालाय आबाद मावग्राफ्रा आबाद खेथि मावसिगोन जोंनाथ' बेफोरबायदि हा हुबो गैया आबाद मावनो मायाव बिजि जानो आसा खालामो जोंनि बिमा बिफायानो जोंनो जेबो होलांखानो हायाखै दायो बेनिखायनो माने नाजागासिनो दं माबा मोनसे लानो माबा मोनसे सोरजिनो नाजालांबाय थानि जिमाननो हायो नोंथांमोना नुलांबाय थागोन आङो मा मावो मा जायो मा लोङो मा खालामो मा थायो बबाव थायो नोंथांमोना नैबे चेनेलावनो नुबाय थागोन जुदि आंखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला बुंबाय थादों गले गले साबसक्राइब खालामनानै ला सारमोन जेब्लायबो सापर्ट नांगौ नोंथांमोननि अरायबो मदद मोनबाय थागोन आसा खालामो बिदिब्ला सारमोन भिडिअखौ बारा गोलाव खालामला दोनथ'नोसै बेयावनो थाबैनो लोगो मोनलायफिनगोन बिदिब्ला जै बर' हारिनि गोजोन्थों।